कोई भी असम में सरकार बनाए यूपीपीएल को छोड़ के सरकार नहीं बना सकते। ये आज की तारीख में ये तय हो गया। हेलो एवरीवन, हाय लोगोफोर, माबोरै दङ? आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ। नैबे समावहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव आङो फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। सुंद'यैनो आङो आपडेट्स लानानै फैनाय जादों। थ' बे आपडेट्सखौ होलांगोन। इन्ट्र'आवनो आङो होनानै होखादों भिडिअ क्लिप्सखौ। थ' नोंथांमोना मिथिनो मोनखादों बयबो आरो नुखानाय भिडिअ। थ' बिनि सायावबो एसे सावरायनो लादों आरोना। दा रायजोफोर, आङो एसे माने फोथाराव दंफैयो। नैबे माइखौ आङो नोंथांमोननोबो एसे दिन्थिनो लादों आरोना। थ' बे माइखौ नायनानै लाग्रोदिनि माबायदि जादों आरो बिनिफ्राय जों मेन टपिकआव थांगोन। ओमफ्राय जोङो बे इन्ट्र' भिडिअसनि सायावबो एसे सावरायलांगोन आरोना। थ' बिदिब्ला आंजों एसे फोथाराव हाबफैबाय। ओरैबायदि माने गोसोम जानानै दङ माइआ। नै दिन्थिलांगोन नोंथांमोननोबो माबायदि जाखो माइआ। नै जा गिदिर गिदिर जाखादोंलै, सुबा एकदम बारायदों आरोना। पुरा सुबा बारायजोब्बाय। नै एकदम गिदिर गिदिरखा, ग्रौ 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 जाबोजोब्बाय आरो नै आप टु सिगांसिम। फाइनालि लोगोफोर, आङो मोनफैबाय नै फोथारावहाय। दा एसे नोंथांमोननो दिन्थिनो लाबाय आरोना माइआ माबायदि जाखो। नै जा बरिया गोसोम जाजोबनानै दंखायो। आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामा। थ' नोंथांमोननो एसे थाबैनो आङो दिन्थिलांगासिनो आरोना। थ' नायलांबाय थायोब्लानो जाबाय। नायदो, नै बरिया जाखादों। ओरैबायदि बिथिंबो बिथिंबो आप टु बै सिगांसिम। थ' बेरा माने नेट होजोबखानाय आरोना। माइआ माने बांद्राय गाज्रि जायाखै। नै दै दङ, बरिया दै दङ आरोना। एकदम पुरा फुल। अखायाबोथ' नागारखायाखै नालाय, जा बरिया जादों। नै एकदम दाख्लै माने जाथि जाथि जाजोब्बायमोन। अखा हाबाय थानानै एसे मोजां जाबाय आरो। मजा एम्फौआ माने फैनानै ओरैबायदि जाबायमोन। थ' एसे लाइनाव फैफिनबाय। नै जा बरिया सोमखोर जाबोजोब्बाय आरोना। बरिया जादों। ओरैबायदि गांसो जाजोब्बायना जायगाया। आसाम में जो कोई भी सरकार बने यूपीपीएल को छोड़ के सरकार बना नहीं सकते। तो बिराद बरियाखा। थ' जोङो नुनो मोनखादों बयबो, नङा होमबा, बे भिडिअसखौहाय मैयाहायनो। दा आङो लेटलिबाबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना। थ' आसामावहाय यूपीपीएलखौ नागारनानै बेबायदि रावबो सरकार दानो हाया बा सरकार बानायनो हाया। दा जियानो हक यूपीपीएलआ थाखाथारनांगोन, नङा होमबा। दा जोंनो समा खिन्थागोन। आरो बेबायदिनोसै इलेक्सननि गुदुं गुसु बारा दा बारबाय। 9 तारिख जानाय लोगो लोगो जोङो थुनो मोनसिगोन। आरो बे साननैसोआ बेबायदिनो बाथ्रा दान्थे आरो बिदान्थेया जालायबाय थाखासिगोन। आरो पलिटिक्सआव बेनोखा ना। थ' जोंहा दिनै बेफोरखौ बांद्राय बेबायदि बुंबाय थानांगौ जेबो गैयाना। लिडारफोरा मालाय गोजौआवहाय लिडारखा। थ' लिडारफोरा खामायखाबाय। दा जों फिसा फिसौआसो रोनावो ना गरफा गरनै थाखाय। आरो लिडारफ्रा ओरैबा ओरै गिदिंनानै जोङो मालाय जमा जालायनायखौबो नुयो सम सम ना। गोबांथार जोङो भिडिअस बेबायदि नुबोबाय। आरो थाङै थुङै टेबोल गंसेयावनो जगोन बा थोरसि गंसेयावनो जाहैगोन आरोना जमानो। दा जों फिसा फिसौआ गावजों गाव, नों यूपीपीएल, नों बीपीएफ, नों बीजेपी, दावराव ना। दा बयनोबो नांगौ। सोरबा सोरबा टिकेट मोनाखै, बिनिबो दावराव जागोन। आरो दल सोलायनाय ओंखारनाय बायदिसिना बेबायदिया थाबायानो थाखागोन। दा गुदुं गुसु आपडेट्सआ फैबाय थासिगोन। रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। बारा गोलाव खालामला। आङो सोरनिबा पार्टिनि जानानै बुंनोबो साना। आरो बेबायदि गोसोबो गैया आरोना, आरो लाबबो गैया। थ' आं बेखौसो सानो। दा जियानो हक मावनानै जानांगौ। जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थानांगोन। दा गोलाव खालामला। भिडिअआ बेसेखिनियानोमोन। इन्टारेस्टिं आपडेट। समा खिन्थागोन। जोङो नेनानै थानि। रायजो राजाफ्राथ' आरो भटखौ होखानांगोन, नङा होमबा। बयहाबो अधिकार दं आरो मोनथाय दङ। थ' गोसोबायदि होनो हायो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय। तो कोई भी असम में सरकार बनाए यूपीपीएल को छोड़ के सरकार नहीं बना सकते। ये आज की तारीख में ये तय हो गया है। हम बोडोलैंड में 15 और बाहर जो 4 कॉन्स्टिट्यूंसी में हमारा कैंडिडेट खड़ा हो गया है और नामांकन भी भर दिया।
मुझे लगता है ये 19 कॉन्स्टिट्यूंसी में 12 से 13 कॉन्स्टिट्यूंसी जो है हम लोग जीत जाएंगे। और यूपीपीएल इस बार ये हमारे जो असम असेंबली का जो चुनाव है इसमें हम लोग अकेले कॉन्टेस्ट किए हैं। हम किसी के गठबंधन में नहीं है, किसी के अलायंस में नहीं है। और यूपीपीएल का जो मिशन और विजन है ये बहुत बड़ा है। तो ये बोडोलैंड में शांति लाने के लिए, अलग अलग समुदाय के बीच में एकता लाने के लिए, विकास को यहाँ पे जो है बोडोलैंड क्षेत्रों में, बोडोलैंड के डिस्ट्रिक्टों में विकास को आगे ले जाने के लिए बहुत सारे मुद्दा लेके यूपीपीएल इस चुनाव में हम लोग आ गए हैं। और गया जो 5 साल था बोडोलैंड में हम लोग का सरकार था, और उस टाइम में जो हमने काम किया है शांति के लिए, अमन के लिए, लोगों की सुरक्षा के लिए, हर समुदाय के विकास के लिए, उनकी भाषा और संस्कृति की सुरक्षा के लिए, ये भारत में कभी नहीं हुआ था।